गिबियावनो साफ्रोमबो बर' रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय। दिनै आं नोंथांमोननो मोननैसो टपिकखौ लानानै बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो सानदों। आरो गिबियावनो आं दिनै जाय बिथाङा दिनै जोंनि जाना थानाय असुखखौ नुनानै जोंनि भिडिअनि गेजेराव कमेन्ट होनानै जोंनि नैबे आखाइनि 10 आसिनि आसुगुरखौ फाहामनायाव सहाय होदों, बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। बिथाङा दिनै कमेन्टनि गेजेरजों जोंनि भिडिअफ्राव जोंनि आसिखौ नुनानै हयथ' बिथाङा निश्चय सानदोंमोन आं नैबेखौ खोन्थाहरबा निश्चय हामगोन होननानै। दा बिथांनि खोन्थाहरनाय मुलिजों दिनै जोंनि बे आखाइनि आसि 10 हामजोब्बाय। जाय बिथाङा दिनै कमेन्टनि गेजेरजों जोंनो बे मुलिखौ खोन्थाहरनानै दिनै जोंनि आसिखौ फाहामना होनायाव सहाय होदों, बिथांनिसिम आं गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरदों। समाव गोबां रोखोमनि मुलि जानायनि उनावबो, डक्टर देखायनायनि उनावबो किसुमान फिसा फिसौ लोमजानाय एबा जानाय बेरामफ्रा हामा। दा बेबादिनो जोंबो डक्टर देखायदोंमोनबाबो जोंनि बे आसिया हामाखैमोन। दा दिनै भिडिअ जाय बिथाङा दिनै कमेन्टआव खोन्थाहरदोंमोन नैबे मुलिखौ बाहाय होननानै, दिनै बिथांनि नामखौ आं गोसोआव गैला। जुदि आंनि भिडिअखौ जुदि बिथाङा नायबाय थायोबा हयथ' निश्चय आंनि बे भिडिअनि गेजेराव बिथांनिसिम खुलुमहरनाय जासिनायखौ बिथाङा जाहाथे आजावना लागोन होननानै सानो। लोगोसे बे आसिनि जिबायदि जादोंमोन मोनसे समाव हयथ' ओंखाम जानायावबो गाबनांगौ जादोंमोन, गोमोदै गलायलायोमोन। गोबाङानो समाव खोन्थादोंमोन उमुक मुलिखौ फुन, बेखौ फुन, हामाखै। जोंबो ट्राइ खालामदोंमोन, डक्टरनाव देखायदोंमोन, अब्लाबो हामाखै। आरो गोबाङा थिनदोंमोन थाव नारेंखल फुन, हामो, आरो केरासिन होबाबो हामो, नाथाय हामाखै। दिनै जाय बिथाङा जोंनि बे जाना थानायखौ नुनानै बिथाङा हयथ' गोसोआव सानदों नैबे मुलिखौ खोन्थाहरनानै हामगोन होननानै। दा बिथांनिसिम आरोबाव खनसे साबायखर बावहरनाय थाबाय। नोंथांनि नामखौ आं मोजाङै नायनाय जायाखै, लोगोसे नोंथांनि थिननाय मुलिखौनो बाहायनानै दिनै जोंनि आखाइया हामबाय, आंजों लोगोसे आंनि हिन्जावनावबो हामबाय। दिनै बे आसुगुराव मारै जायो बेनि सोमोन्दै खोन्थागोन। लोगोसे दिनै जाय बिथाङा खोन्थादोंमोन बिथांनि नामखौ आं गोबां भिडिअ जाबाय, गासै 350टासो भिडिअ जाबाय आंनिया। बे भिडिअनि गेजेराव अबेहाय कमेन्टआ थाखो बे कमेन्टआव दिनै नायफिननाय जायाखिसै। दा नोंथाङा जुदि नुदोंबा आंनि बे भिडिअनि कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। लोगोसे आं दिनै खोन्थानोसै, जों गोबां समाव आखाइ सुलाबाय थायो, आथिं सुलाबाय थायो, बिदिनो दैजों जेब्ला खामानि मावबाय थायो नैबे आसुगुरफ्राव दैफ्रा हाबना थानायजों मा जायो, बे आसुगुरा रुइगालाङो। दा बेनि फलाव बाहाय हाखर जायो। आसुगुरा क्लियार जाजोब्बायबाबो नैबे मोनसे दासिम एसे दंबावो, दा जेबो नंला बेयो। बे साइडआव दै थानायजों जों आखाइफोरखौ फुगारस्लाबैयाव मा जायो, बे बुस्थुआ रुइलांबाय थायो। बेजों सिङाव जेब्ला एरो दैया हाबनानै गोदोलांबाय थायो, बेजों मोनहैयो। दा बेफोरबादिजों दिनै जायफोर बिथांमोना दिनै हामाखै, हयथ' गोबांनावबो जायो बेयो, मुलि फुनाबो हामा, दिनै जोंनिया हामबाय हिसाबै दिनै जोंखौ जाय बिथाङा अननानै खोन्थाहरदोंमोन बिथांनि खोन्थानाय मुलिखौ आं दिनै नोंथांमोननो खोन्थाफिननोसै। बे आसुगुरनि जानायनि गुबै जाहोनानो जाबाय दैजों जाय खामानि मावबाय थायो। जों दैजों खामानि मावबाय थायो हिसाबै दै दांबाय थायो, एसे ओंखारलांबानो दैखौ दांबाय, आखाइखौ मोजां गोरानै फुगारलाबा आथिंनि आसुगुराबो जायो। दा नंखायनो जायफ्रा जादों बिथांमोनहा बाहाय मोनसे मुलि, जाय मुलिखौ जोंनो खोन्थाहरनानै हामदोंमोन, आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानोसै। केन्डिड बि, बे केन्डिड बिखौ उन्दुनाय समाव फुना लाबानो जाबाय। जों जि खस्थ'खौ मोन्दोंमोन, हयथ' सोरनाबा नङा सोरनाबा बे आसुगुरनि जानाय बेरामानो होनजायो, हयथ' जानानै दं, मोननानै सानानै गाबगुलायनांगौ जायोमोन। दिनै जोंनिया हामबाय हिसाबै आं दिनै बे भिडिअनि गेजेराव खोन्थाहरबाय। लोगोसे जाय बिथाङा खोन्थाहरदोंमोन बेनिसिम आरोबाव खनसे साबायखर हरनाय जाबाय। भिडिअनि नैथियावनो दङ, नोंथांमोनहा गोबाङानो मिथिगौ दिनै जों बर'फोरनि रायलायनायखौ लानानै गोबां समाव जोंनि बे एरियाफ्रावनो किसुमान, गासिबो नङा, व्यक्तिफ्रा जोंखौ नेग्लेक्ट खालामो, जोंखौ मा बाहायो, जाम्बा होननानै बुङो, एबा जोंखौ रायलाय रोङा होननानै इनसाल्ट खालामो। दा बेफोरबादिनि जाथायफोरखौ नुयोबा गोसोआव गोबां दुखु मोनो। गोबां समाव बेफोरबादि जाथायखौ आं लोगो मोनबोदों। लोगोसे साख्रि मावनाय समावबो जोंखौ हायामोनबाबो जोंनि लोगोफोरखौ बिदिनो बर'फोरखौ जाम्बा, रायलायनो रोङा, उमुक तुमुक होननानै नेग्लेक्ट खालामोमोन। बाहेरायाव थानाय समाव सोरबाया खालामदों बेलेग खोथा,
नाथाय दा लकेलाव थासेयावबो मैया आंनि सिगाङावनो जोंनि लकेलावनो दङ मोनसे कास्टनि मानसिया जोंनि बर'खौ माने रायलायनायाव जायनि थाखाय नेग्लेक्ट खालामनाय सुरजों खोथा होनलांबाय थादों। दा बेखौ नुयोबा गोसोआव दुखु मोनो। सिगांनि खोथाखौ गोसोखांफिननानै आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों बे खोथाखौ होननो सानदों। गासिबो मानसिफ्रानो होना किसुमान निर्दिष्ट व्यक्तिफोर दं जाय जों बर'फोरखौ माने जाम्बा साननानै गावसोरखौ बिराद डेभेलपसिन सानो, खिन्थु गाव गावदि दा गाहायसिनाव दं बेखौ बिसोरो साना। मोनसे खोथा होननो नागिरदों रायजोफोर, बाहेरायाव थांनायाव रावबो नेग्लेक्ट खालामा। जोंनि लकेलफ्रावनो किसुमान व्यक्तिफोर दङ जोंनि रायलायनायखौ मा खालामो, इनसाल्ट खालामो, नेग्लेक्ट खालामो, जाम्बा जाम्बि सानो जोंखौ। दा नंखायनो आं मोनसे खोथाखौसो होननो नागिरदों रायजोफोर, जोंनि जायगायावनो थानानै जों गुबुननिखौ सोलोंनो सानो, एसामिसजों रायलायो, बांला रायलायो, जाजोबैया जोंखौ मिनियो। दा अब्ला आं बेनि सायाव मोनसे खोथाखौसो होननो नागिरदों, जोङो दस्रानिखौ रायलायनो नाङा। हायोबा जायफोर बादि व्यक्तिया जोंखौ नेग्लेक्ट खालामोबा जोंनि रायलायनायखौ मिनियो, बिसोरनि थाखाय जों बर'निसो रायलायनांगौ। अब्ला गावबो जोंनि बिमानि रावखौ जुदि जों रायलायोबा बियो रायलायनो रोंगोन, रायलायनो रोङा। गावसोर गावसिनिखौ रायलायो, नाथाय जोंनिजों जुदि रायलायनांगौ बिसोर मा जागोन, गालागाथा जागोन। दा समाव बिसोरखौबो जोङो गालागाथा खालामनांगौ। बेनि उनाव खोथाखौ होनफिननांगौ, नों जुदि आंनि जातिनि लेंगुवेज, आंनि मादार टांखौ जुदि नों रोङाबा नोंनिखौ जों मारै रोंनो? बयबो नङा, साफा सानै व्यक्तिया दिनै रायलायफेरियाव, होननो रोङैयाव बिसोरो गोनो गोथो जानायखौ मिनियो। अब्ला गोसोआव दुखु मोननाय फैयो। दा जोंनिखौ नों रायलाय हागोन, हाया, नाथाय गावसिनिखौ जों गासिबखौबो सोलोंनो नागिरो। जों बर'आ खमावबो 6टा 7टा लेंगुवेजखौ सोलोंनो नाजायो आरो गोबाङानो जों रोङोबो। हिन्दी, एसामिस, बांला, इंलिस, नेपाली, सावथाली गासिबखौबो जों बर'फ्रा गोबाङानो रोङो। नाथाय किसु व्यक्ति थायो जाय व्यक्तिफ्रा दिनै न'निफ्रायनो ओंखारा, दिनै गावजों गावल' रायलायलायबाय थायो। दा बेफोरबायदि व्यक्तिया हयथ' गुबुननि रायलायनायखौ खोनादोंबाबो मोजाङै स्पष्टै रायलायनो रोङा, बाहाय बिसोरो जोंखौ मिनियो। दा नंखायनो जोङो, आं सानदों गोसोआव, जेब्ला नोंसोर जोंखौ मिनियो जोंबो नोंसोरखौ मिनिफिननांगौ। मानो होनोबा जोंनि रावजों जेब्ला रायलायगोन नोंसोर रायलायनो हायो नामा? दा गोसोआव बिसो साननाय फैयो। दा नंखायनो रायजोफोर, जोंनि बिटिसि, बिटिआर एबा जोंनि बर' रायजोनि एरिया सिङाव थानानै जों दस्रानिखौ बाहायबाय थागोन, जों रायलायनायखौ मिनिगोन। आं सानो बिसिनि रावखौ रायलायासिनो जोङो एखमबा बर'नि रायलायनानै बेसोरखौबो जों मिनिफिननांगौसो होननानै सानो। दा नंखाय रायजोफ्रा आंनि बे भिडिअनि बुंनाय खोथाफोरखौ गोरोन्थि सानो एबा सैथो सानो बेखौ कमेन्टआव नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय। आं दिनै थुलमुल भाबै आंखौ जाय दिनै सहाय होनानै, बिथांनि सहायजों दिनै आखाइनि आसुगुरा हामदों, बेजों लोगोसे दिनै जायफोर व्यक्तिफ्रा जोंनि रायलायनायखौ मिनियो बिथांमोननिसिम नैबे भिडिअनि गेजेरजों आं बुंहरनो नागिरदों, गाव गावनि मादार टांआसो बयनिफ्राय देरसिन। नोंनि रावखौ आं रोङाबा जानो हागौ, खिन्थु नों आंनि रावखौ रोंगौ नामा? नों जुदि आंनि रावखौ रोङाबा नोंनि रावखौ आं रायलायनायाव आंखौ मानो मिनिनांगौ? नंखायनो जोंबो सम लानानै जोंनि बिमानि रावजोंनो गुबुनजों रायलायनांगौ होननानै आं सानो रायजोफोर। आंनि खोथाया नंगौ नामा? बेखिनिखौनो बुंनानै दिनै बयनिसिम खुलुमनानै आंनि भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।